हाय लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअनि गेजेरजों बरायहरनाय थालायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो सोरबाफोर गोदान नायसनबायदोंबा आंनि भिडिअखौ अन्नानै बयबो साबस्क्राइब कमेन्ट शेयार आरो लोगोसे लाइक होनानै गालांबानो जाबाय आरोना लोगोफोर आङो मा शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना एसे नायलांदो ना मा होनो लोगोफोर थ'दो बिदिब्ला नालाय सानाबो दुंखादों आरोना बेरे फुंजानिफ्रायनो नै माइ लामबाय आङो हाग्रानि दाउआसो सेस खालामजोबनो नागिरो नायलाय नोगोद दाउ गायो बिदिया अयथासार न'निथ' गैया नालाय दे हाग्रानि गोजा दाउआनो एरसारजोब्बायमोन आं नङाबा एरसारजोबबाय बालाजों आयौ माबायदि जिरख' जायो नै थैगोनसो एथ' बुदि बिसोर एफा गोरलै दाउआनो सेस बिदिसो जायो एरसारजोब्बाय नै दखाय गाज्रि गोजा बिसोरलाय मैथा खानो नागिरदों आङो मैथा फिथाइ जिरख'दां आङो बेखौ माबानानै दानस'नानै जिरख'जोब्बाय आं फिथाइखौ माबानानै बेखौ जिरख'नोसैलाय जानो दोननां फोराननो थाखाय जिरख'दों आरोना बेखौ मालाबा समाव जानो लुगैबा दैयाव सोमै माबानोसै ओंख्रि संनोसै आरोना फोराननो आं माबायदि जायो नायनो खिन्थु आङो फोराननानै जाफेराखै आरोना बेखौ जिरख'नाया आसुगुराव सेस मैला हाबजोब्बाय बेबायदि आं जिरख'लांबाय थानोसै खख्लिं बेगराबो मोनहांबाय गावस्राजोब्बाय नै बेगरा आयो बावनो रज'फिनसिगोन बे नैलाय सेस गावस्राजोब्बाय बिदिब्ला आं जिरख'लांबाय थानोसै आरोना लोगोफोर होनदो फुनोसैसो आङो फुबासो स्रां साफा खालामनांगौ ना नैलाय रोदाया बाव गोलावखा हाबा साबसिन जागौमोन दां दांस्रां खालामसै फुनानै हास'बायसो नै आङो फिथाइखौनो हास'नानै बिगुर जिरनोसै बेखौ हास'नानै बिगुर जिरै फोरानसै आरोना आङो lihat coba ini aneh aku keluar ya wankarga maya नै जा माबाजोबो एरख' जाजोबो दाउसा गोरलैया मा दाउ होनो बिदिखौ नायफैलाय नालाय बिदिफोरखौ मासे मोजां एरख'नानै जायो नै